थिमोन जिउनि मायाखौ सोर सानस'हानो संसारनि लामा। खुलुमबाय रायजोफोर, गोबावजों खेमसे दिनै नोंथांनि आथिं सेराव आङो आखाइ खबजबनानै खावलायनो फैदों नैबे भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो बुजिलांगोन आं मा बुंनो थांगासिनो दङ। बे भिडिअआ अनसुंथाइनि भिडिअ जागोन बेमारिनि सायावहाय। नोंथांमोनावहाय आङो बेखौनो खावलायनो सानो आरो। दा सासे बिनानावा केन्सार बेरामाव गोलैनानै दङ। डिस्ट्रिक्ट सनितपुर गराइमारि गामिनि होननानैहाय मिथिनो मोननाय जादों। नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों खावलायो, नोंथांमोना जा हायो नोंथांमोना थाइसेलाबो थाइनैलाबो नोंथांमोननि गोसो बेसेबां हरनो हायो बेयो नोंथांमोननि सायाव थाबाय। नोंथांमोना हरब्लानो जाबाय बे बिनानावनो, जाहाथे बे बिनानावा बे केन्सार बेरामनिफ्राय बासायजानायखौ नोंथांमोननि अननायजों मोननो हायो। आङो बेखौनो आसा खालामो आरो। मानसियाबो एसेबां बैसोनि नङा, सिख्लासा 10-12 बोसोरसोल' जादोंदां। नुनायावहाय बेबायदिनो 10-12 बोसोरनिल' नुयो, एसेबां बैसोनिबो मानसि नङा। न'खराव जोबोद गोरिब। नोंथांमोना न'नि हालोदखौ नुखाबाय जानो हागौ, गोबां निउसफ्रावबो फोसावनाय नुबाय। बे हालोदखौ नायनानै नोंथांमोना अनखांब्लानो जाबाय, जाहाथे इयुननि समावहाय नोंथांमोनाबो बेफोरबायदि बेमार आजारजों खैफोदाव गोलैनाङोब्ला, सैनाङोब्ला नोंथांमोनाबो बर' रायजो राजाफोरनिफ्राय मदद मोनफिननो हानाय बायदि नोंथांमोनाबो मदद खालामब्लानो जाबाय। उषा बसुमतारी रानिनि जानानै नोंथांमोननिसिम खर' गंलायनानै खावलायो। नोंथांमोना आं स्क्रिनाव होजोबखादों, स्क्रिनशट खालामनानैहाय ट्रेन्सफार खालामनानै हरब्लानो जाबाय। आरो नोंथांमोना बेंक खाथियाव दंब्ला बेंकनिफ्राय सोनानै हरब्लानो जाबाय। बे बेंक एकाउन्टआ बिनि न'खरनि मानसिनिखा, रावनिबो नङा। आं बे भिडिअखौहाय फेसबुकआवबो होगोन, इउटुबावबो होगोन। नोंथांमोना शेयार खालामनो दाबाव। इउटुबाव नायदोंब्ला इउटुबखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव, फेसबुकआव नायदोंब्ला फेसबुकखौ फल' खालामनो दाबाव। बे नानिनि ससे भिडिअ दङ, बेखौ नोंथांमोना बिनि हालोदखौ नायलांबानो जाबाय। दा केन्सार बेराम होननानैहाय मिथिनो मोनदों। केन्सार बेमार होनोब्ला जोबोर गिदिर खोनायो जों खोनानायावहाय, आरो बे बेमारा गिथावखाबो। बेनिखायनो आं लास्टआव खावलायो नोंथांमोनखौ अननानै थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो जा हायो 10 थाखा 20 थाखा बे नोंथांमोननि गोसो, जोङो डिमान्ड खालामा। नोंथांमोना बेसेबां हरनो हायो हरब्लानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोननिफ्राय अनसुंथाइखौ मोनगोन होननानै बे नानिनि देहाखौ फोसाबनो थाखाय। सरकारनिफ्रायबो खावलायदों। दा सरकाराबा मा बुङो, बांसिन माखासे निउस चेनेलफ्राव माखासे खोथाफोरखौ बुंखाबाय। आङो रायजो राजाफोरखौल' खावलायनाय जाबाय बे भिडिअनि गेजेरजों। गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। Cái siêu quá, chú bảo cái siêu